तामुलपुर जिल्लानि सुक्लाय सेरफांनि सुक्लाय दैसानि दालांनि सेराव थानाय जोहोलावफुरि पार्कनि समायना नुथाया दा आखाइ फायख'नानै लेंहरदों समायना मिथिंगा मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ। समायना रमायना बिबार बारिजों बुंफबनाय जोहोलावफुरि पार्कआव सानफ्रोमबो 5,000निबो बांसिन सुबुंफोरा दावबायफैयो। जोहोलावफुरि पार्कनि समायना रमायना महरा दावबायफैग्रा साफ्रोमबो सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हानायजों लोगोसे गोजोनग्लाय होनो हादों। पार्कनि सेरजों दावबायनाय साफ्रोमबो सुबुङा दसेब्लाबो बिनि समायनाखौ नायनानै गोजोनग्लायनायखौ नुनो मोन्दों। सिगांनि समाव जोहोलावफुरि पार्कआ दावबायारिफोरनि गोसोखौ बांद्राय बोनो हायाखैमोनब्लाबो नाथाय आथिखालनि हान्थामेला बिफाननि EM एबा सुक्लाय सेरफां BTC बियाबनि MCLA रनेन्द्र नार्जारिनि नाजाथाबनायाव दा जोहोलावफुरि पार्कआ जोबोद समायना महर मोनखांदों। जायनि जाहोनाव पार्कनि बायदिसिना गाबनि समायना रमायना बिबार आरो गथ'फोरनि बायदिसिना रोखोमनि गेलेग्रा मुवाफोरा रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हादों। जोहोलावफुरि पार्कआव दावबायफैग्रा सुबुंफोरा दावबायनानै गावसोरनि मोन्दांथिखौ ओरैबायदि फोरमायो। जों दिनै बगामाथियावबो थांदो, ओमफ्राय पिकनिक माबायाव थांदोंमोन आरो ओमफ्राय मोजां नांदो, जोबोद मोजां नांदो आरो नैयाव फैनानै सुक्लाय पार्कआवबो हाबनानै जोबोद मोजां नांदो। फार्स्ट टाइम फैदों दिनै नैयाव, ओमफ्राय माने बरावबो गिदिंनोबो मोनफेरखायाखैमोन नालाय दिनैसो फार्स्ट माने फैदो आरो नैयाव जोबोद मोजां नांदो। बहानिफ्राय फैदो? जोङो दारखुसिनिफ्राय फैदो। आं माने नैबे लकेल जायगानिबो नंखाया देसाय, जोंना जायगायाबो बेलेग आलादाखामोन, ओमफ्राय दिनैसो माने नैबे एरियायाव हाबा जानानै दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरो सानदो नेक्स्ट टाइम आरो मालाबा माने फेमिलि लानानै फैफिनगोन होनना सानदो आरो। जोहोलावफुरि पार्कआव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बोसोरफ्रोमबो जों फैयो बेयावहाय, दा गासैबो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो ज' फैनानै बेयावहाय रंजाफैदों गोदान बोसोरनि। दा गोदान बोसोरनि रंजानायजों जोबोर खुसि मोन्दों जोङो। दिनैहाय बे जोहोलावफुरि पार्कआव मोजांनिफ्राय मोजांसिन जालांबाय थादों, बेनिखायनो फैनानै जोबोर गोजोननाय मोनो आरो बेवहाय फैनानै गासैबो बेयाव फैनानै जोङो दा गथ'फोरनि गेलेनाय बा बिबार बारि समायना जोहोलावफोरबो दङ बेवहाय फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। नै दिनै नावकाटा सुक्लाय सेरफां जोहोलावफुरि पार्कआव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बोसोरफ्रोमबो जों फैयो बेयावहाय, दा गासैबो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो ज' फैनानै बेयावहाय रंजाफैदों गोदान बोसोरनि। दा गोदान बोसोरनि रंजानायजों जोबोर खुसि मोन्दों जोङो। दिनैहाय बे जोहोलावफुरि पार्कआव मोजांनिफ्राय मोजांसिन जालांबाय थादों, बेनिखायनो फैनानै जोबोर गोजोननाय मोनो आरो बेवहाय फैनानै जोङो दा गथ'फोरनि गेलेनाय बा बिबार बारि समायना जोहोलावफोरबो दङ बेवहाय फैनानै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो। गासैबो गोदान बोसोरनि बेयाव फैनानै एसे रंजाफैदो, जोबोद गोजोननाय मोनगोन बेवहाय फैनानै। बेबायदिनो जोहोलावफुरि पार्कनि सोमोन्दै EM रनेन्द्र नार्जारि बिथाङाबो ओरैबायदि बुङो। गोदान बोसोरनि बयनिसिमबो BTC आरो आसामनि गासिबो रायजो राजानिसिम आंनि अननाय सिबिनाय मोजां हामलायनाय थाहरबाय। 2023 मायथाइयाव जा थांखि लानानै सिमां लानानै थांना थायो रायजोआ,
गावबागाव उद्देश्य लानानै बे उद्देश्यआ जाहाथे 2024 मायथाइयाव जाहाथे बयनिबो साननाया जाफुङो आं इसोरनि सेराव बयनिबो जानानै आरज बिबाय दा आं बेखौनो बुंनो सानदों जे जोहोलावफुरि पार्क दिनैहाय गोबां रायजो राजाया बेखौ अनसायदों बिनि थाखायनो जाय रायजो राजाया जोहोलावफुरि पार्कखौ अनसायदों बिथांमोनखौ आङो वेलकाम जानायदों आरो साबायखर बावदों जे बे पार्कआ 2004 जोनोम जादोंमोन आरो बे पार्कखौ जोनोम होदोंमोन दानि आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा जोंनि जायगानि थागिबि आरो बयबो गमेन्टमोनाबो मिथिखागौ बिथांनि जोनोम होनायनि उनावनो बे पार्कआ दिनैसिम बे माबायाव फैबाय आरो गेजेराव बे पार्कखौ माने जों बेबादि रुपाव लाबोनो हायाखैमोन आरो फैयै फैयै जेब्ला बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जोंनि बिटिआरनि प्रधान गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिफ्राय 1,22 लाख जोङो बे पार्कआव अनुदान मोनदों आरो बिनिफ्रायनो दिनै बाउन्डारि आरो बे गेट माने स्टेज बड'फानि बेखौ बानायनो हादों जों मोजां माने समायना होनो हादों बिनिखायनो गासै सुक्लाय सेरफां आरो बिटिआरनि रायजो राजानि जानानै आङो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों आरो जोङो बे पार्कखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय गोबां नाजादों मानो होनबा बे पार्कखौ जों फोथांना लाखिनाया जोंनि बिराद गोनांथि दङ मानो होनबा जोहोलावफोरा दिनै जोंखौ गारनानै थांबाय जोहोलावफोरा जोंनि थाखायनो बिथांमोना जिउ गोमाबाय न' गारनानै जाथिनि थाखाय जिउ गोमादों आरो बे जिउ गोमानाय रायजो फंबायमोननि थाखाय जोहोलावफोरनि थाखायनो बे पार्कखौ बानायनाय जों नामा बिनिखायनो जोहोलावफुरि हारसायाव बिर बिरांगुफुरि होनना बुङो दा जों थांना थानायानो जोहोलावफोरखौ सिबिनाया जोंनि गोनांथि दं मानो होनबा दिनै बिटिसि जाबाय बिटिआर जाबाय दिनै बर' जाथिया आं दिनै बर' जाथिनि गेजेराव आं एमसिएलए जाबाय सोरबा चिफ जाबाय सोरबा एमएलए एमपि जाबाय बे जोहोलावफोरनि थाखायनो दा बे जोहोलावफोरखौ सिबिनाया जोंनि थांना थानाय बर' हारिनि गोनांथि होननानै आं सानो बेनिखायनो जों बेखौ बिराद गुरुत्त होनानै जोङो जोंनि गभर्नमेन्टआव जों बेखौ रिन'भेसन खालामदों आरो दिनैहाय माने मोजां मोनसे सिनारियाव फैनायखौ जों नुदों थांनाय बाराव सानसेयावनो 5,000 खरि हाबदों मानसि माने सुबुङा बेयाव नायनो एबारथ' 5,000निबो बारा जागोन दिनैथ' आङो जि नुदों इमान हाजार मानसिया दा फैगासिनो दङ पार्किंआव गारियानो दोननो जायगा गैला बेयावनो मिथियो रायजो राजाया बे पार्कखौ अनसायदों सुक्लाय सेरफांनिफ्राय काश्यप चौधुरीनि रिपर्ट समनि रादाब।